हेलौ लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। नैबे भिडिअ'आ माने उत्तर हारिजरा होननाय मोनसे गामि आरोना, बेयाव हारसा बर' जमा थायो आरोना गामि दाबसेयावनो। ओमफ्राय बेयो जोंनि गामि खाथियावनो जायो आरोना। नायनो थांदोंमोन आरोना लोगोफोर। बेयो भिडिअ'आ साननै सानथाम सिगांनिमोन आरोना, दिनैसो आपल'ड होनोसै आरोना। बेखौ नायनो हागोन। नै 10,000 जोब्बाय लोगोफोरा। गायक नायनो नेबाय थादों आरोना जों लोगोफोर। नै बे गथ'खौ ओरैबायदि मोजां मोननानै माने सिरि सिरि भिडिअ खालामना लालायदों आङो। आंजों लोगोसे नोंसोरबो एसे इन्जय खालामफादो, भिडिअखौ जोबजासिम नायदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय गासैखौबोथ' दिन्थिनो हाया, थेवबो एसे दिन्थिनो नाजानोसै आरोना, नङाब्ला भिडिअ बिराद गोलाव जालाङो आरोना लोगोफोर। बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। नै लोगोफोर मानसिफोरानो खालि जाजोब्बाय, गायकआनो दासो फैदों आरोना। हरनि 8:21 ना मा जालायलांबाय नै।